1% खौल' टारगेट खालामनानै जेब्लायबो ओरैनो देरहालांनाय बाथ्राखौहाय बुंनायजों लोगोसे हाग्रामा महिलारि सारनि फारसे गिनायबो दङ। जिर' कन्टेस्ट होनना बुंदों बा बिथांमोननि मिटिङा आरम्भ जायो आरो बिथांमोननि मेल मिटिङा सावरायलायनाया हाग्रामा महिलारि सारनावनो जोबफैयो। हेल' एसबि ब्लगनि नायगिरि नोंथांमोन फिन खनसे हेल' एसबि ब्लग चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय। बिदि बारा स्पेशल आपडेट्सथ' गैया, अब्लाबो दिनैनि भिडिअआ एसे इन्टारेस्टिं जानो थांगासिनो दङ। जिहेतु लकसभा बिसायख'थिया जोबोद खाथि सौफैगासिनो दङ। मोनफ्रोमबो पार्टि दोलोफोराहाय गोख्रोङै गावबा गावनि पार्टिखौ लानानैहाय इलेक्शन केम्पेइन बायदिसिनाफोरखौ मेल मिटिं, पाब्लिक मिटिं, जयनिं हाबाफारि गोख्रोङै लागासिनो दं, नङा होमबा? दा रायजो राजाफोरा नैबे समावनो जोबोद गोनो गोथो बबे दलखौ सायख'नो आरो सोरखौहाय नेवसिनानै दोनथ'नो नैबेफोरबायदि जेंनाया दिनैनि समाव पाब्लिकनि गेजेराव नैबे जोबोद कमन जानानै फैदों। आरो लोगोसेनो जोङो फारसेथिं स्टेटनि जि पलिटिक्स बेखौहाय नोजोर होनो गोनां। स्पेसियेलि दिनै दरं उदालगुरिनि बागै एसे सावरायनो थांगासिनो दङ। मानगोनां CM प्रमodBoro बिथाङा बुंदों BPF दोलोनि माने खुनु MCLA, MLA, EM बायदिसिना गैया, बिथांमोननि बिथाया जोबोद दुरबल जानो थांगासिनो दं। बा बिथाङा सिदायैनो बुंदों जे 3थि लिस्टआव नङा 4थियावसो थांगोन ओरैबायदि बुंनाय। आरो लोगोसेनो बिथांमोननि जितु गोबां माने ग्रेन्ड पाब्लिक जयनिं प्रग्राम जागासिनो। सरकाराव दं जिहेतु पाब्लिकफोरा थारैनो माबा मोनसे मोनगोन बा आसा लानानैहाय गभर्नमेन्टनि जितु गभर्नमेन्ट रुलिं गभर्नमेन्टआव थानाय पार्टिफोरनि फारसे माने एट्राक्सना एसे मोजांसिन जाखायो। स' नैबे बेलायाव बिथांमोनाबो माने फर ग्रान्टेड लानाङा। गावबा गावनि केम्पेइनफोरखौहाय गोसो गोथारैथ' बुंनो हानाय नंला, गोसो गोथारै दिनैनि समाव बबे मोनसे दोलोखौ नागिरना मोननो। अब्लाबो मावनांगौ खामानिफोरखौहाय मावनानै दिन्थियोब्ला रायजो राजाफोरनि अनसायनायखौ मोनगोन। नैबे आंनि साननाय। नोंथांमोननि अपिनियना आलादा जानो हानाय। कमेन्ट बक्सआव कमेन्ट्स खालामना फोरमायहरनो हागोन नैबे बिसयनि बागै। लोगोसेनो दरं उदालगुरिनि जितु सिटुवेसन बे एसे क्रिटिकेल जानो थांगासिनो दं। बेलाफारसेथिं UPPL दोलोआ डाइरेक्टलि केन्डिडेटखौ बाव होनाय नङा, जितु बिथांमोना एलायन्सआव दङ। स' मोनसे सिटखौहाय बिथांमोना हगारनानै होगोन। BJPआ कन्टेस्ट खालामगोन डाइरेक्टलि। स' सोर जानो थांगासिनो दं केन्डिडेटआ एक्सुवेलि? दा जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे साननो गोनां बाथ्रा नैबेसो। दिनै नोंथांमोना सोरबायदि केन्डिडेटनो भट होगोन? जुदि नैबेयावहाय जोंनि नाफामनि जुदि केन्डिडेट सासेबो गसङाब्ला, BJP जानानैहाय जुदि BJP दोलोनिफ्रायहाय रमेन डेकाखौनो फिन खनसे दिलीप सयकिया बिथांखौ जुदि आरो फिन खनसे दरं उदालगुरि समस्तिनि बिजाथि महरै होयोब्ला नोंथांमोना मिन्थिगौ बिथांनि मावनाय खामानि जादों जायाखै नैबेनि फारसे बिजिरनो गोनाङा नोंथांमोननि। आरो बुंनो थाङोब्ला देग्लायहाय जोंनाबो दरं उदालगुरियावनो भटआ गोलैदों। जिहेतु थांनाय डेलिमिटेसन जालांनाय नैबेफोरावहाय जोंनाबो बोरैबा दरं उदालगुरि समस्तियावहाय गोलैबाय MPआ। जियानो हक, दा जोंनाथ' रोखा स्पस्ट जोंना मोजां केन्डिडेट सासे जोङो जायखौ नुहरदों बिथांनो जोङो भट होगोन। बा नाफामनि अनगा जोङो गुबुननो भट होखाया, नैबे रोखा। स' दा रायजो राजा आरो भिउवार्सफोर नोंथांमोना मा सानो? सोरनो होथावथाव? जुदि BJPआहाय सोरबायदि केन्डिडेटखौ लाबोगोन? UPPLआथ' थोंजोङै दिनै जोङो बुंनो थाङोब्ला BJPनो हगारना होबाय, जिहेतु BJPआ केन्डिडेटखौ गावसोरनि गोसो मथे होगोन बेवहाय। आरो बेलाफारसेथिं BPFनि दङ, BPFनिफ्राय सोर फैगोन? स' साननो गोनां। स' क्रिटिकेलबो जादों एसे। आरो सोर देरहासार जानो हागोन नैबे समस्तिनिफ्रायहाय जोबोद माने मोनसे साननो गोनां। आरो एक्जिस्टिं MPनि जितु मावनाय दांनाय बेखौथ' दिनै गोबाव समनिफ्राय नुबोबाय दरं उदालगुरि समस्तिनि रायजो राजाफोरा। स' नोंथांमोना मोजां डिसिसन लानानैहाय फैबाय थानाय समाव सोरखौ सायख'यो सोरखौ सायख'वा बे गावबा गावनि चइस जासिगोन। आं बेखौ नैबेयावनो दोनथ'बाय। दाना बुंनो गोनां बाथ्राया नैबेसो, जोंहा मानगोनां प्रमodBoro आदा, जोंहा मानगोनां CM प्रमodBoro सारा बिराद इजिलि बा सिलि मिस्टेक खालामनो थांगासिनो दं नामा? बिथाङा अपोजिसनखौहाय जोबोद लोरबां सानदों। बिथाङा बुंदों खुनु कन्टेस्टआनो गैया बा बिथांमोना देरहाखानाय। जोङो जास्ट माने भट काउन्ट्सखौहाय बा जोंनि भट टटेल भट्सनि नाम्बारखौहाय एसे बुरजा दिन्थिनो थाखाय बा बुथुमनो थाखायसो जोङो नैबे केम्पेइनफोरखौ खालामदों, प्रग्रामफोरखौ खालामदों होनना बुंदों। ओरैनो जोङो देरहाखानाय 100% सियर बिदि जानो नाङा। पलिटिक्सआवहाय मला मा रुटआ डाइभार्ट जालांगोन रावबो हमस' हाया बा हमदां हाया। पाब्लिकनि गोसोखौहाय सासे बेक्तिया हाजार सुबुंनि गोसोखौहाय बोरै हमदांना मोननो? जानो हागौ बिथाङा मोनथिनो हानाय। अब्लाबो मावनायनि लेखा खामानि मावनाय सरकाराव जितु दङ, मा मावदों मा मावमाराखै दिनैसिम नैबेखौ रायजो राजाफोरा बिजिरनांगोन। आरो ओरैनो देरहायो ना नोंथांमोना बिजिरनायनि गेजेरजों देरहाहरो नैबे रायजो राजाफोरनिसो चइस थासिगोन। आरो लोगोसेनो जों बुंनांगोन बेलाफारसेथिं BPF दोलोनिफ्राय गोबां प्रमिसेस होदों। जिहेतु बिथांमोना 17 बोसोरावहाय मा मावमारदों मा मावमाराखै बेखौ दिनै जोङो पिक्चारखौ क्लियार नुयो। जोङो
सोरगिदिं खनसे गिदिंनानै नायफिनोब्ला जोङो थारैनो बिपिएफनि मावना गालांनाय माखासे नेरसोनफोरखौ नुनो हायो। गोबां बायदिसिना मानगोनां सिएम सारा माने मा बुंनो सानदों, बिथाङा दिनै 17 बोसोर आरो हाग्रामा महिलारिनि मुं लायाब्लानो बिथांनि केम्पेना स्टार्ट जाया आरो बिथांनि केम्पेना हाग्रामा महिलारि सारनि मुं लानानैनो आरो हाग्रामा महिलारि सारनि मुं लानानैनो जागायजेननायनिफ्राय जोबजासिम हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै 17 बोसोरखौ आरम्भ खालामजेननानै 17 बोसोरावनो थुंगे फैयो। दिनै बेफोरबायदि नुथायखौ दिनै जोङो मोनफ्रोमबो मेल मिटिङावनो रायजो राजा नोंथांमोना एसे नोजोर होनानै नायोब्ला बा इउटुबफोरावहाय सार्च खालामफिननानै नायोब्ला मोनफ्रोमबो मेल मिटिङाव बिथाङा हाग्रामा महिलारिखौहाय रायनायनिफ्राय माब्लाबाबो गोजानाव थाया। आं जितु माखासे भिडिअसफोरावबो अलरेडि बुंबाय थादोंमोन, जानायनिफ्राय लानानै लोंनायनिफ्राय लानानै उन्दुनाय खिनाय जेरावबो माने बिथाङा हाग्रामा महिलारि 17 बोसोर माने जों बुंनो थाङोब्ला इउपिपिएल दोलोनिफ्रायहाय 1%खौल' टार्गेट खालामनानै जेब्लायबो बिथांमोननि मिटिङा आरम्भ जायो आरो बिथांमोननि मेल मिटिङा सावरायलायनाया हाग्रामा महिलारि सारनावनो जोबफैयो। स' दा बुंनो गोनां बेसो, बिथांमोना दिनै जिर' कन्टेस्ट होनना बुंदों, बा जों अलरेडि देरहाखानाय, जोङो बेवहाय सुबुंनि संख्याखौ दिन्थिनो थाखायसो माने मेल मिटिं खुंदों होननानै बुंदों आरो लोगोसेनो अलरेडि बेवहाय बिपिएफआ बिग जिर' बा थामथि लिस्टावबो फैया बेफोरबायदि बाथ्राफोरा सिखांदों। नाथाय दिनै बिथांमोना ओरैनो देरहालांनाय बाथ्राखौहाय बुंनायजों लोगोसे हाग्रामा महिलारि सारनि फारसे गिनायबो दङ आरो बिपिएफ दोलोनि जितु गोख्रों जाबोनाय बेखौ बिथांमोना सिङै फोरमायथिनानै होआखैब्लाबो बिथांमोना जोबोद गिखुमानानै दङ। बेनिखायनो माखासे जितु डेभेलपमेन्टसफोरनि खामानि मावनो गोनांफोरखौहाय दोनथ'जोबनानैहाय बिथांमोना दिनै साफ्रोमबो दैदेनगिरि लिडारफोर मावथि बिथांमोननि मेम्बार जिमान दङ सापर्टार्सफोर बयबो नारा नाथा जुजिगासिनो दङ आरो जिमान गोहो दङ गासिबखौबो हगारस्राजोबसिगोन बिसोरो। नाथाय दिनै साननो गोनाङा बेसो, दिनै जोङो सोरखौ भट होगोन, सोरखौ जोङो भट होथावना बा सोरो फैबाय थानाय समावहाय मोजां जागोन। बेलाफारसे जोङो बुंनो थाङोब्ला बेलाफारसे जोङो नोजोर होनानै नायनांगोन देरहासार जामारगोना सोर, बबेहाय होबा साबसिन जागोन आरो बबेहाय होयोब्ला जोंनि सोरबा नाफामा दिनै दरं उदालगुरियावहाय फार्स्ट टाइम माने जोंनि फारसे केन्डिडेट देरहासार जानानै दरं उदालगुरि एमपि बिजाथि महरै जोङो नुनो मोनगोनखौ जोङो नुहुरो। नैबेखौहाय नोजोर होनानै जोङो एआइडिएफ दोलो, कंग्रेसजोंबो एलायन्स गैया बिथांमोना, स' बिथांमोननि केन्डिडेट बा पार्टिबो बेफोरबायदि बर्तमानसिमहालागै फोसावनायखौ खोनायाखै आरो कंग्रेसनि जितु पार्टि बे जोबोद लोरबां दुरबल होननानै बुंदों। जोंहा दुर्गा दास बर' एमएलए बिथाङा बे खोथाखौ बुंदों आरो जानो हागौ फैबाय थानाय समाव जिहेतु बिथांमोना एन्टि बिजेपि, कंग्रेसआबो बिजेपिनि हेंथायै भटखौ होगोन आरो एआइडिएफआबो बिजेपिखौहाय बिजेपिनि एन्टि। स' बुंनो थाङोब्ला दिनै बिपिएफआबो एलायन्सआव गैया इन्डिपेन्डेन्ट हिसाबै, माने निर्दलीयथ' नङा, जेनेबा खुनु एलायन्स गैयालासे बिथांमोना बिपिएफ दोलोनिफ्रायहाय पार्टिखौ एबार फोसावबाय। नैबे बेलायाव दिनैनि समावहाय काउन्टार माने इयावहाय फाइदा जागोन होनना बुङोब्ला बिजेपि भार्सेस बिपिएफ, जिहेतु इउपिपिएलनिफ्रायबो केन्डिडेट गैखाया नालाय। स' एसे स्पस्ट नुहुरो ना, क्लियार नुहुरो जे दिनै एआइडिएफआ जुदि कंग्रेसआव होआबा एआइडिएफनि जिमाननाखि सापर्टार्सफोर दङ बिथांमोना डेफिनेटलि बिपिएफ दोलोआव होगोन आरो कंग्रेसनि जितु केन्डिडेटखौहाय नोजोर होनानै नायोब्ला जोबोद दुरबल, माने दिनैसिम देरहायाखै बेवहाय गोबाव समसै आरो देरहादोंमोनब्लाबो बिपिएफनि सापर्टआव खननै देरहालांबाय आरो थिग बिदिनो एआइडिएफनि सापर्टआव देरहालांबाय। नाथाय बे बारावहाय बिथांमोनजोंहाय खुनु बेबायदि एआइडिएफ बा बिपिएफआबो बिथांमोनजों एलायन्सआव गैया आरो सब माने हारसिंहाय जुजिनाय एबारनि जितु एमपि बिसायख'थि दरं उदालगुरि समस्तिनिया। दिनै बेवहाय जोङो स्पस्ट नुयो जे बेवहाय कमप्लिटलि माने स्ट्रं फाइट जागोन बिजेपिजों आरो बिपिएफजों। सोर बेसेबां सापर्ट मोनो, बिजेपिजोंहाय एलायन्सआव दङ एजेपि, बेनिफ्राय इउपिपिएल, एजिपि आरो बिपिएफजोंहाय रावबो गैथ'वा। नाथाय बिथांमोना इन्डिपेन्डेन्टलि सोरखौ सापर्ट खालामो बेखौ जोङो फैबाय थानाय समफोराव मोनसिगोन। रायजो राजा नोंथांमोन, चइसआ नोंथांमोननि, चइस इज योर्स, गावबा गाव अपिनियन। आंनि चइसखौहाय आङो फोरमायथिबाय एसेब्लाबो आरो नोंथांमोननि चइसखौहाय कमेन्ट बक्सआव फोरमायहरनो दाबाव। बिदिब्ला लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ। टिल देन स्टे टिउन, बाय बाय।